Hello everyone, shooting थांनोसैलाय नै रेडि जाबाय ready to go. साना मोनाजोब्बाय थांबाय थानायथ'। ओमफ्राय जोङो दा थांगासिनो शुटिंआवहाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलां होमबासो जोंनि शुटिंनि फानिफोर ओमफ्राय जोंनि शुटिंनि लकेसनफोरखौ नोंथांमोना नुगोन। ओमफ्राय मोनसे खोथा आङो शुटिंआव एक्टिं खालामनोसो फैदों ओंखायनो आङो एसेबां माने भिडिअखौ दिन्थिजोबनो हानाय नङा स' नोंथांमोना गाज्रि दामोन आंखौहाय। फैबाय रेडि जाबाय गासिबो ओमफ्राय फा खर' बायदि खालामखो लांबाय जोंना फैबाय थायो आगै नोंनि नायनाया बेरखांफैबाय थायो आगै नोंनि मिनिनाया ओइ आगै बड'लेण्डनि सेरफाङाव बेरायहैनो थांनायाव आं गाखोनाय महर सिङाव नोंजों आंजों स्रंजनायाव मटर गाबनायाव गाहाय गोजौ मटर टेक्साइनायाव नोंनि मोदोम आंनि मोदोम नांज्लायनायाव नोंजों स्रंजनायाव गुर गुर गार मटर गाबनायाव मिनिनाया ओइ आगै बड'लेण्डनि नोंजों आंजों स्रंजनायाव गुर गुर गार मटर गाबनायाव नै जोंहा गारि सिङावनो मालाय इसोर सानैजोंलाय मारिगोननो बेखौनो नेनो नायनो नेबाय थादों जोङो बिसोरलाय मारिनायखौनो सानदोंमोन बेवहायनो गारियावनो बे ड्रेसावनो आरोना थांबाय थानायाव माने बेखौ हिनजावखौ नुबाय नालाय ओरैल' नायनानै नैलै मालायफोरा मबाइलावबो बेस्थ' गोसोनायफोरजों खोमा महर मोखाङा हाबाब फैबाय फैबाय थायो आगै नोंनि नायनाया फैबाय थायो आगै मिनिनाया फैबाय थायो आगै नोंनि नायनाया फैबाय थायो आगै नोंनि मिनिनाया बड'लेण्डनि सेरफाङाव बेरायहैनो बेसेबां लानायथाय 79 ब्रा आयु लंबायना होनदो बै दंफाङाव मोनसे स्पट लानांगौ जोङो रमान्टिक बे दंफाङा जि गोबाव जाबाय। ओमफ्राय नै दा सेकेन्ड डेनि थाखाय जोङो शुटिंखौ स्टार्ट खालामबाय ओमफ्राय बिराद गोसा सान्दुं दुंदों हायु जिखियानो जाया मानो नोंथांमोना आरो सेकेन्ड डेखौबो नायबावदो माबायदि जालाङो। बयफ्रेन्डआ दसेबो थानो होआ मालाय बिजियानो थाबाय थायो नुवाखै आं नंखाय बुंदों नामा नायफै फंखौ नायफै आं गानसो दामनो। ओमफ्राय नै सेकेन्ड डेआ आंनि थाखाय नोगोद बरिं डेमोन एफा गोजा सान्दुंखाय आं बरिं मोन्दों ना मादोंमोनथाय जिखुनु जा मोसाखांनायनि उनावसो आं एनार्जि फैफिनदों आङो। 5, 6, 7, go!
Cuma jahe. Dress sense खालामबाय wah ya dress sense Hai lompenku dincilah oh lompennya sense खालामबाय मालाबानो आं खालामाखै नै होमबा थौदे खालाम दं Action. Bà mà lại Sophilebai Saprakata di Dalangau overbridge nih overbridge Sophilebai foto ladengलै मालायफ्रासो This is monkey, he's monkey नै location change खालामनोसै खालामबायानो फ्राय ओमफ्राय नै मानसिफोर फैगासिनो बा kok dia kan mau kurang sama mana nih ezeng di dua ada more bestie friend makeup artist ini kan makeup artist kayak gitu nih zeng Kim Jong A Kang Kim nang ada. Oh no oh my god Nukip bagian ke? Biar kau kukip jadi apa percaya? Dania fैदो आदा लाबलिनि हाबायाव थोरो होमब्ला आदा लाबलिनि हाबाखौ जों ज' जाहैदोनि Finally shooting a pick up जाबाय जोब्बायानो एक्ट्रेस जोब्बाय नै जोब्बाय जोंनि shooting-आ जोब्बाय बेदि मुलुदोंमोन रुमाव सफैफिनबाय रुमाव थांनोसै होमबालाय थोरो रुमाव थांग्रोनाय एसे जानो लोंनाय जाहैना लाग्रोनोसै हाला